दैबानाजों नै जों गामिनि गंसे न'आ नै थेर बेथेर बायग्लिलांजोब्बाय लोगो नोंथांमोन हनै सेस नैबेथिं थांनाय बोसोराव नैबे सुइस गेटआ बायलांदोंमोन नै बेखौनो दिनै जाय नै ओमफ्राय नैबेयो गैला सेस खुरखालांजोब्बाय ओरैजाय नै हाया गैला ओरैबायदि गाज्रि अबस्था नै जोंनि गामिनि गेजेरजों बोहैबोनाय दैमा ओरैजाय नै थांनाय बोसोराव बायनाय नैबे सुइस गेटआ